गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। क'क्राझाराव सानथिं बाथिं रां लुथिनाय जाथाय। फुंनि समावनो रां सेख'नाय जाथाय क'क्राझारनि जेटि र'डआव थानाय एक्सिस बेंकनि साखाथियाव जादों बे रां सेख'नाय जाथाया। फ्राय 32 लाख रांखौ सेख'नानै लांदों दुथांफोरा। एलआइसिनि रांखौ बेंकआव दोननो थाखाय गारिजों रांखौ लाबोदोंमोन। उनाव बेंकनि साखाथियाव गारिखौ लाखिफैनानै बेगआव थानाय रांखौ दोननो थांनायावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथांफोरा बेगखौ सेख'नानै लानानै खारलांदों। दुथांफोरखौ हमनो थाखाय ससे लामासिम होसोलांनायबो जादोंमोन, नाथाय मटर साइकेलजों फैनाय दुथांफोरा रांनि बेगखौ लानानै खारग'लांनो हादों। बे रां सेख'नाय गासै जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। फुंनि 1 रिंगासो समावनो जानो मोन्दों बे रां सेख'नाय जाथाया। रां सेख'नाय समाव फ्रि अखाबो हादोंमोन। बे समाव रां दोननो थाखाय आखायाव बेगखौ लानानै फारसे आखाइजों साथाबो हमदोंमोन सुबुङा। बेयावनो गोसोम गस्ला गाननाय सिखावफोरा मटर साइकेलजों फैनानै रांनि बेगखौ सेख'नानै खारलांदों। फार्मासिनि गोरोन्थिनि थाखाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा। आथिं सानायाव बिजि थुनायनि उनावनो थैनो गोनां जादों बाबुल रामसियारि मुंनि सुबुङा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय माजोगावआव थानाय जुराम आलीनि फार्मासियाव बिजि थुनायनि उनावनो बे जाथाया जानो मोन्दों। न'खरनि सासेल' रां आरजिग्रामोन बाबुल रामसियारिया। न'खराव बैसो जानाय बिमा बिफाजों लोगोसे बिसि आरो 3 बोसोर बैसोनि फिसाज्ला दंमोन। जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों खामला मावनानै न'खरखौ बेङोमोन बाबुल रामसियारिया। नाथाय आथिं सानायनि थाखाय जुराम आलीनि फार्मासियाव साइकेलजों थांदोंमोन, जेराव फुंनि 10 रिंगासो समाव बिजि होदोंमोन जुराम आलीया। बेनि 2 घन्टा उनावनो आथिं सानाया बारा जादों। आथिङा गोसोम जानानै बुख्रांदों। उनाव आथिं सानाया बांद्राय जानायाव डक्टरनिसिम लानानै फैदोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायाखै। बेलासि 4-5 रिंगासोनि गेजेराव थैनो गोनां जादों बाबुल रामसियारिया। हरखाबै बाबुल रामसियारिया रुंसारि जानायखौ लानानै न'खराव लाथ्र'हायै दुखुनि मोदै। गाबै गाबै जोबथा बिदाय होदों अनजालि बिसिजों लोगोसे बैसो जानाय बिमा आरो बिफाया। जाथाय जानायनि उनावनो फार्मासिनि हेंथा पुलिस थानायाव अजदबो होनाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला फार्मासि बिगोमा जुराम आलीया BSc फरायनायसो, नाथाय गावनो डक्टर बायदि खामानिफोरखौ मावो। फारसेथिं फार्मासि बेखेवनायनि जेबो लाइसेन्सबो गैया। बेनिखायनो बेफोरबायदि आयेन बेरेखा फार्मासि होनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेनि थाखाय खावलायो आरो बेनि सायाव बिटिआर सोरखाराबो जाहाथे नोजोर होयो बेनि थाखायबो खावलायो रायजो राजाफ्रा। रायजोआव फिन एनकाउन्टार। जिनाहारि खालामनायनि दायाव हमजानाय 5 दुथांफोरनि मादाव सासे दुथांखौ एनकाउन्टार खालामबाय आसाम पुलिसआ। उदालगुरिनि माजबाराव जानाय जिनाहारि जाथायनि दायनिगिरि हाफिजुल आलीखौ एनकाउन्टार खालामबाय। रिपर्टनि बायदिब्ला जिनाहारि खालामनाय जायगायाव दुथांफोरखौ मोनानि 12 रिंगासो समाव लानानै थांदोंमोन। बेयावनो दुथां हाफिजुल आलीया खारनो नाजानायाव पुलिसआ हाफिजुल आलीनि आथिङाव गरनै गुलि गावनो गोनां जादों, जायजों गोब्राब जोखोम जादों लांसुनियाया। उनाव फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननायबो जादों। फोरमायथिनो गोनांदि उदालगुरिनि माजबादाव मुगैथाव हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन। सासे 9 थाखोआव फरायनाय फरायसुलिया टिउसननिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो 5 दुथांफोरा हिन्जावसाखौ हमनानै लांनानै बे मुगैथाव खामानिखौ मावहैदोंमोन। जाथाय जानायनि उनाव पुलिसआ हमनो हादोंमोन 5 दुथांफोरखौ। मुङा फारियै मुस्ताक आहमेद, महिदुल इस्लाम, हाफिजुल आली, साद्दाम आली आरो इसान आहमेद। जाथाय जानायनि उनाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा माखासे दुथांफोरनि न'खौबो अर सावनानै होदोंमोन। ओजोंहाय दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबिबो दैखांदोंमोन एबिएमसुनिफ्रायबो। जाथायखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिनायनि उनावनो दायनिगिरिनि मादाव सासेखौ एनकाउन्टार खालामदों आसाम पुलिसआ। जाथायनि उनाव आसाम सोरखारनि बिथोन बायदियै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो MLA गबिन्द बसुमतारी बिथांमोनहाबो जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैदों। पक्स' आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनाय जागोन आरो फास्ट ट्रेकनि गेजेरजों नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आरो बेनि थाखाय आसाम सोरखारा गोख्रों खामानि मावगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों उरखावगोरा ब्रह्मआ। आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि थिननायावनो बिथांमोनहा नुजाथिफैदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे भुगिनांनाय हिन्जावसानि फाहामथाय होनायाव जेसेबां मदद नांगौ आरो फरायनायाव जि मदद नांगौ बेखौ न'खरनो होगोन होननानै रादाय होदों MLA गबिन्द बसुमतारी बिथाङाबो। ओजोंहाय गवालपारानि दुधनैयाव बर' हिन्जावसाफोरखौ
जिनाहारि खालामनाय आरो बर' सेंग्राखौ बुथारनाय जाथायनि सायाव बिजिरनाय नागिरनानै खुद्रिदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो आरो दिनैसिमबो रावबो मन्त्रि एमएलएफोरानो दुखुथिया न'खराव फैनानै खौरां लाफैखौ लानानै दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा जायनाखि माजबादाव जिनाहारि जाथाय जानाय लोगो लोगोनो दुथांखौ एनकाउन्टार खालामनाय जाथाय जादों आरो मन्त्रि एमएलएफोराबो नुजाथि हैनानै मददनि थाखाय रादाय होबोदों नाथाय बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो बर' सेंग्राखौ बुथारनाय जाथाया गोलाव सम बारलांबाय नाथाय दिनैसिमबो बिजिरनाय मोननो हायाखै बिथांमोना अब्ला जों बर'फोरखौ सोरखारा नासयो नामा बेयो मोनसे गेदेर सोंथि बेरखांदों रायजो राजानि गोसोआव रायजोआव सानसेयावनो दैयाव 3 सुबुंनि जिउ खहा जादों गुबुन गुबुन जाथायाव 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बेनि मादाव चिरांनि सिटलियाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों सिटलि मिलनपारानि बक्र दैजों बुखारलांजानो गोनां जादों सोमब्ला बसुमतारी मुंनि सुबुङा मिथिहोनाय बायदिब्ला सोमब्ला बसुमतारीया दै बारनानै आबाद फोथाराव आबाद मावहैदोंमोन बे समाव दैया देराखैमोन नाथाय आबाद फोथारनिफ्राय न' फारसे ओंखाम जानो फैनाय समाव दैया हरखाबै देरदों बे दैखौ बारनो नाजानायावनो दैनि दाहारजों बुखारलांजानो गोनां जादों सोमब्ला बसुमतारीया बे जाथायनि अनगायैबो रङियानि तुलसिबारियावबो सासे लाइमोना दैयाव ना लायनो थांनायाव थैनो गोनां जादों ना लायनायाव थैनाय सुबुंनि मुङा आनवार हुसैन बे जाथायनि अनगायैबो धीरेन दास मुंनि सुबुंनि जिउबो खहा जादों देरगावनि गेलाबिलाव दैयाव गोदोनानै थैनो गोनां जादों धीरेन दासआ दैयाव गोदोनाय धीरेन दासनि गोथै देहाखौ नागिरनायनि खामानिखौ एसडिआरएफनि हान्जाया मावगासिनो दंमोन बे जाथायनि अनगायैबो सारअन्थाइ गावनायजों बिदा फंबाय सानैनि जिउ खहा जादों खुसेर आबाद फोथाराव खामानि मावफुबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों थैनो गोनां जादों जुगल बरा आरो नबिदिप बराया बिथांमोननि अनगायैबो गुबुन सानैया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों सारअन्थाइ गावनायजों आरो बे जाथाया नगावआव जानो मोन्दों आसामाव आरो बिटिआरआव गुबै थागिबि आरो आइजोफोरखौ रैखाथि होनो हायाखै बिसायख'थिनि समाव रैखाथिनि खोथा बुंग्रा सोरखारा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव रैखाथि होनो बावगारबाय जायनाखि गवालपारानि दुधनायाव बर' आइजोफोरखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन आरो सासे बर' सेंग्राखौ बुथारनाय जाथाय जादोंमोन बे जाथायनि दायनिगिरिखौ फासिनि साजा होनांगौनि थाखाय आरो फास्ट ट्रेक नायबिजिरनाय जानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो रायजो राजाफ्रा आसाम सोरखार डिजिपि बिथांमोननिसिम गोलाव समनिफ्रायनो गोबां दाबि दैखांबोदोंमोन नाथाय गोबां दाबि खालामनायनि उनावबो सोरखारनिफ्राय फंसेबो राव गैया जेन सोरखारा जेबोखौनो गुमुर मोनाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जाथायनि बिजिरनायनि नांगौनि थाखाय दाबि दैखांबाय थानाय समावनो उदालगुरिनि माजबादाव हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन जेराव गोबां दुंहाव थासारिबो जादोंमोन आरो बे जाथायनि सासे दायनिगिरिखौ एनकाउन्टारबो खालामनाय जाबाय बे जिनाहारि जाथायनि साननै उनावनो फिन आरोबाव जिनाहारि खालामनाय जाथाय जाबोदों रायजोआव ढेकियाजुलिनि अरुणसा बागाननि गेटआवनो जादों बे जिनाहारि खालामनाय जाथाया सासे थाखो 10आव फरायनाय 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों पलास बस्तिनि साहिदुल इस्लामा फोरमायथिनाय बादिब्ला दुथाङा जबरदस्ति हिन्जावसाखौ साहा बागानाव लांनानै जिनाहारि खालामहैदों जिनाहारि खालामनाय समाव लामायाव दुथांनि 4 लोगोफ्राबो नेनानै दंमोन जेराव दुथां साहिदुल इस्लामा जिनाहारि खालामखांनायनि उनाव दुथांनि लोगोफ्राबो हिन्जावसाखौ गारियाव सोनो थाखाय नारा नाथार नाजादोंमोन नाथाय फेलें जादों दुथांफोरा खुनुरुखुमै जुनारफोरनि आखाइनिफ्राय खारग'नो हादों आइजोआ उनाव जाथायनि सोमोन्दै न'खरनि सुबुंफोरनो खोन्थाहैनायाव न'खरनि सुबुंफोरा पुलिसनो अजद हैनायनि उनावनो दुथां साहिदुल इस्लामखौ हमबाय लकसभानि बुंथिगिरिनि पस्टनि थाखाय दिनै बिसायख'थि जागोन जेराव एनडिएनिफ्राय ओम बिरलाया बिजाथिलाइ गथायदों आरो इन्डि एलायन्सनिफ्राय के सुरेश बिथाङा बिजाथिलाइ गथायदों एनडिएनि बिजाथि ओम बिरलाया खेबथाम एमपि देरहादों आरो कंग्रेसनि के सुरेश बिथाङा केरालायाव बयनिख्रुइबो लावसिन समनि थाखाय एमपि देरहाबोदों खौरांनि बायदिब्ला लकसभानि बुंथिगिरिनि थाखाय बेरेखा दोलोआ जाहाथे एनडिएनि बिजाथिखौ मदद होयो बेनि थाखाय एनडिएनिफ्राय बुंथिदोंमोन नाथाय इन्डियानिफ्रायबो लेङाइ बुंथिगिरिनि मासिखौ दाबि खालामदोंमोन नाथाय आयेन बायदि लेङाइ बुंथिगिरिनि मासि होनो हाया होननानै एनडिएनिफ्राय बुंथिनायाव लकसभानि बुंथिगिरिनि मासिनि थाखाय एनडिएनि बिजाथिखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन इन्डिया एलायन्सआ जायनि थाखाय लकसभानि बुंथिगिरिनि मासिनि थाखाय बिसायख'थि खुंनो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि लकसभायाव गासै सा 543 एमपिफोर दं बेनि मादाव सा 293 एमपिफोरा एनडिएनि आरो 234आ इन्डि एलायन्सनि बेखौ नोजोर होयोब्ला एनडिएनि बिजाथि ओम बिरलाया देरहागोनखौ नुहुरो नाथाय बिसायख'थिनि बेलायाव जेबो रोखाबो बुंनो हाया
क'क्राझाराव गावनि जोनोमगिरि बिमाखौनो बुथारनाय जाथाय गावनि बिमाखौ बुथारनाय जाथाया क'क्राझार टाउननि 8 नं वार्डआव थानाय मैदेर खर' बाहाति माथायाव जानो मोन्दों। जाय बिमाया 9 दान गोरबोआव लानानै गावनि फिसाखौ ख' खांबोदोंमोन फेदेरबोदोंमोन बेबायदि फिसाज्लायानो ड्राग्सनि थाखाय गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारदों। बुथारजानायनि मुङा 80 बोसोर बैसोनि पार्वती ब्रह्म आरो बुथारग्रा फिसाज्लानि मुङा पादपानि ब्रह्म 35 बोसोर बैसोनि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुथारजानाय पार्वती ब्रह्मआ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बारग' प्रिन्सिपाल प्रफेसर नगेन ब्रह्मनि बिसि। फिसाज्लानो ड्राग्स बायनो रां हरैनि थाखायनो ड्राग्सनि निसायाव गोग्लैनाय पादपानि ब्रह्मआ गावनि जोनोमगिरि आंगो बिमाखौनो खर'आव देनानै बुथारदों। बिमाखौ बुथारनाय जाथाय जानायनि उनावनो पादपानि ब्रह्मखौ पुलिसाबो खादों। गोजोन्थों खौरां, नोंथांमोनहा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय गोजोन्थों खौरां। मणिपुराव थानाय मानास हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि मोजां अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय 5,999 रांनि एयार कुलार मोननो हागोन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्लानो नोंथांमोनहा बे अफारखौ मोननो हागोन। लोगोसे जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो हागोन नोंथाङा। जुदि नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनोब्ला थाबैनो मणिपुरनि मानास हन्डा श'रुमाव खौरां लादो। खौरां लानो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।